जमदुवार एमसिएलए समष्टियाव जोंना बिजेपि इउपिपिएल एजिपिनि जौथ' भाबै बेहाय नैबे मास केटारिंखौ खालामनाय जादों। दा उद्देश्यआथ' बेनो जे फैबाय थानाय जेनाखि बिसायख'थि 1 नं क'क्राझार लकसभा एसटि समष्टिनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनायनि बाथ्रा। दा बेखौथ' देरहागोनाथ' खाथांखा, बेखौ बयबो मिन्थिखागौ। बेखौ बै फंसे बाथ्राखौनो बारे बारे बुंबाय थानाय जायो। दा जोंनि जेनाखि प्रस्तुति जे जिहेतु देरहानायजोंल' नि उद्देश्यजों जों माने बे केम्पिंफोरखौ खालामाखै, जे जों देरहाबाय नालाय एसे गोग्गोम रोखोमनि एसे गिदिर जेरेखम जोंनि सोरबा बुंदों 2 लाख सोरबा बुंदों 3 लाख, जों दा बेफोरखौ लानानै नुयो जे जों न्यूनतम माने 2 लाखनि गोजौआव हयथ' 3 लाखसिमबो सहैनो हागौ। बे रोखोमनि पर्यायाव जों देरहागोन, जों बेखौ माने दाथिकै बेखौ बुंनो हायो आरो। कारण जोंनि कार्यकर्ता बा रायजोनि जेनाखि सहारि, दिनै रायजोफ्रा स्वेच्छायैनो बुंदों जे व्यक्तिगत जेनाखि बेनिफिट अनसुंथाइ मोननाय, अरुणोदय मोननाय, सेल्फ हेल्प ग्रुपनि रां मोननाय, रायजो राजाफ्रा गावसोरनो स्वीकार खालामदों आरो गोसो खुसियै जों सोंनायाव मिनि खुसि आखाइ थिखांदों। गतिके बेनो फोरमायो जे रायजोफ्रा इतिमध्य गावबा गाव सिद्धान्त लाखाबाय जे इउपिपिएल दलनि ट्रेक्टरावनो भटखौ होगोन। बेवहायथ' सोरबा जे कन्टेस्टआव फैगोन माथो नुहुराखै। बेहाय नांगालनिफ्राय एसे एनै दा मिटिं खालामनायफोरखौ नुदों, खिन्थु नांगालनि जेनाखि बर्तमान सक्ति बा बिसोरनि जेनाखि प्रसार अभियान, जोंबोथ' एसे एनै आगोलाव जिहेतु बिपिएफआव आं निजे दंमोन, जों बेखौ नुनानै बुंनो हायो जे आगोलनि जेनाखि सक्तिमोन बिपिएफ दलनि, बे सक्तिया दा बिपिएफ दलाव अन्तत नैबे एमपि भटखौ देरहाहोनो थाखाय जथेस्थ' नङा। खारन बै समाव गिदिर गिदिर बा साननो हनो गोरों गोबां बिपिएफनि सोद्रोमाफ्रानो दा हाग्रामा बिथांजों गैलिया। बिसेसकरि खोनानाय मथे आगोलनि बारग' मन्त्रि चन्द्रन ब्रह्म बिथाङाबो दिनै हाग्रामाजों गैला, हयथ' सानसे साननै उनावनो बबेबा दलाव थांनो हागौ, बेखिनिखौ मिडियानि दारै मिन्थिनो मोन्दों। दा आंबो दंमोन आरो गोबाङानो दिनैहाय बिथांजों गैलिया। खारन गैयैनि मेन खारनानो बिथांनि जेनाखि गावनि खामानि, बिपिएफनि जेनाखि खामानि मावनायनि स्टाइल, बे स्टाइला गाव जेखौ सानो, सोरदार हाग्रामा महिलारि बिथाङा गाव जेखौ सानो बे हिसाबैसो मावो। आं साननाय एबा सोरबा मावथिफोरनि साननाय, बिसोरनि खोथा मथे बा साननाय हनायजों खुनु धरननि सिद्धान्तफोरखौ लानाय जाया। बिनि थाखायनो हयथ' साननो गोरों माखासे गोबां मावथिफ्रा बिथांनिफ्राय नागारनानै फैनाय जादों। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।